Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोनखौहाय आंनि चेनेलाव गासिखौबो फिन खेबसेबाव बरायहरफिनबाय। जोङो मुसलपुर थांनो नागिरदों आरो बाजाराव थेख्लानि थाखाय लंपेन्ट आरो गस्ला बायनो थाखाय नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम। फैदो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। जों थांगासिनो थाबाय गारिखौनो मोनाखै बेटारि गारियानो फैयाखै दिनै कारेन्ट गैयामोन ना चार्ज गैया खोमा गारिखौनो गंसेबो लोगो मोनला थांगासिनो ओमफ्राय थाबाय आथिं साजोब्बाय बेसेबा गोजान थाबायलांनायनि उनावसो बेखौ मोनबाय माने बेटारि गारिखौनो गंसेबो लोगो मोनासै दिनै ओमफ्राय बेजोंनो फैबाय जोङो दायो जों थांगासिनो मोनथारसिगोन लोगोफोर नायलांबाय थाबानो 3 hours later लोगोफोर जों दायो न'आव सफैफिनबाय आङो भिडिअखौनो लानो हायासै बेखायनो आं लाबोनानै खिन्थानोसै आरो मा लाबोदों थेख्लानि थाखाय लंपेन्ट लाबोदों हाफ पेन्ट ब्लेक गांसे गांसे माबानोबो दर हरखादोंमोनलै आथा दिनै मुनुनि थाखाय गस्ला दा गरम बोथोरबो जाबाय नालाय बेयाव गाननो थाखाय लाबोदों बेखौ नै बिमाया इखौनो बिराद बायना होनो नागिरबाय थादोंमोन दिनै मोननायखौ लाना फैबाय नै मालपा लाबोदों मालपा नोंनि थाखाय आंनि थाखाय नै बेयो आंनि दख'ना आङो टिउ कालारनिसो नागिरदोंमोन नाथाय मोनासै ओमफ्राय नैबेखौनो लाना फैबाय खम दामनिसोहाय आंहा दाम गोसानि लानो फैसायानो गैया अल्लाह माफ करे बहुत मनुष्य लग रहे हो मत करो रहने दो बहुत बुरे लग रहे हो तौबा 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 थारा मूड खराब कर दिया नै जेनिनि थाखाय बेखौ लाबोदों थाबोदो होननानै जानो नागिरबाय ओमफ्राय प्लास्टिकआव हाबनानै दंमोन बिदि लाबोबाय बे नुवानो बिदिल' ओंखारो ओमफ्राय बेलेग गैयानो व्हाइट कालारनि पिंक कालारनि मोनसे दंखायोमोन ना ओमफ्राय एबार व्हाइटखौनो लाबोबाय प्लास्टिक नै जेनिनि उन्दुनायाव बनो थाखाय लाबोदों आं मायाबो दानिखौ बन लाबोदों ना बियो बिसानि थाखाय मोननै लाबोदों ओमफ्राय नैबेखौ लाबोदों आंनि थाखाय माने जोंहानि थाखाय नोंसा माने लाबाखै आं लानोसैमोन आंहा लाबोदों बेखौ बियो थेख्लानि थाखाय आरो आंनि थाखाय नैबे गांसे थेख्लानि थाखाय गस्ला टि सार्ट ना टि सार्ट होनो नै ब्लेक बेयो ब्लेकसो गानो नै ब्लेक बिहरनायखाय लाबोदों सिनायगोन आं और क्या है ना जिंखा बेगर बिमाया लाबोदों ओमफ्राय नै गायनि थाखाय बेखिनियानो मैगं थाइगंखौ आं खिन्थिथ'ला बेखिनिखौनो देखायबाय आङो थ' दिनैनि भिडिअखौ आङो बेयावनो फोजोबनोसै ओमफ्राय नै आरो दासो नै जारु लाबोदों जारु बेखिनियानो बेनिफ्राय गैला थ' दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनोसै आसा खालामो नोंथांमोन नायनानै मोजां मोनबाय होननानै बाय बाय लोगोफोर